Guys, welcome back to my YouTube channel. Ang YouTube channel आव नोंथांमोनखौ गासिखौबो रायज्लायनो जासि हरबाय। दा आङो ABPO मिटिंआव फैदों। मिटिं जानायाव नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेड दंब्ला नायलांबाय थादो जोबजासिम। थ'थ' बिदिबा भिडिअखौ स्टार्ट खालामसै। टेन लेट जाबाय आरो ओमफ्राय आं जायखौ फोरोंदो बिसोरनिया मोसाथ'वाखै जाहैनो। ओमफ्राय दा मोसासिगोन आरो दसे थानानै। बिबारनि सायगारियाव बरनायनाय खालामनाय खामानि जायो। फरायनायफोर गोलाव जागोन। आं आइदि मोसानो गथ'फोर साब्रै मोसानो नागिरदों। इउएन एकाडेमि समफुङाव दखरान मावख'बो जथुमनाय जायो। खौसे बर' सुबुं आफादा फरायनाय आफाद दे मानो गाबखो गासै 18 दखरानि मावथिफ्रा बाहागो लाहैयो। नोंसोर मोसाखांबाय मा मेथाइ मोसानाय आंखौ मानो नेदियासै नोंसोरो आङो भिडिअ लानोसो नागिरदोंमोन नोंसोरनिखौ ओमफ्राय मोसाला अ मोसाथ'वाबानो जायोमोन नोंसोरो नै बाजिया गोबावजों बाजिमोननि गामियावनो जादों आरो ABPO मिटिंआ दिनै फार्स्ट टाइम लाइभआव ओंखारनायनि थाखाय जोबोद गोजोननाय मोन्दों नाथाय मा मागोन रावानो फैयाखै जोंनि लंलं गामियावनो खौसेथि सुबुं आफादनि मोनसे जथुम्मा जादों बेयावहाय बाहागो लानो सानदोंमोन बिहामजोफोरनि मोसानायाव नाथाय हायासै आरो भाग्यआनो आंखौ खावलायदोंमोन नाथाय आं टाइमखौ होनो हादिया आरो बेजों लोगोसे बे बिथाङा आंखौ टेलर सोलोंबाय दङ फोरोंबाय दङ ओंखायनो आं बेयाव टाइम होनांगौ जाबाय आरो बियो आंखौ मोसानो साननै फोरोंदोंमोन आं टाइम होनो हादियासै आरो बियो आंखौ दा कट सुनो फोरोंबाय दं आरो मोनसे दा प्लास पइन्ट बेनो जे बे गावनि एक्सपिरियेन्सै जाखिनि मावदों जोबोद मोजां मोनो आं बेखौ आं दिनै बेयो लाइभआव लोगो मोनामोन आङो हजोंहाय जनायाव थांनो जनायाव थांबा लोगो मोननाय नङामोन आरो मोजां जादों थांथ'यैया आंलाय जोंजों ज' जाफैनाया मोजां जाबाय आरो नङाबा जनायावसो थांनाङोमोन बाजैया बिदिनो मोनसे बिदिनो माबा दङ दखान बयबो जुदि दा जोंहानि बेयाव नायनायजों लोगोसे आंनि लोगोफोर दङबा गोजाननिफोर आङो जनाय ओरैजाय जोंनि जनाय एरियायावनो आं जनायनिफ्राय आरो इसिमोनसाफोर हाबा जाफैदो आं होजोंहायनो दख'ना गला खुलि नागिरदों बेयावहाय मोनसेबो दख'ना गैया सानजारिनो जोंनिफ्राय जनायावहाय उनावहाय जुदि आंनि दख'ना गिदिर जायोबा आंनिफ्राय लानो हागोन आं दा गोदान दख'ना खुलि नागिरदों आरो बेजों लोगोसे आं दा टेलर सोलोंदों नैबे बिथांजोंनो भाग्यजोंनो आरो आंजोंनो सोलोंदों नाथाय गथ' उन्दैबो दं नालाय ओंखायनो आं मोसानायावबो टाइम होनो हादिया नालाय सम होनो हादियासै आरो मोसानायावहाय सिख्लानिफ्राय मोसाबोबाय आरो बिहामजोआवबो जुदि मोसानो चान्स मोनदोंमोन ना गैया इयावबो गैया अब्लाबो गोसा मालाय मोसाखासिगोन आङो आंनि दोनथ'नोसै जोंनि दखरनि मावथि लोगो नोंथांमोन आजाया आंनि गाहाय नेहाथारनि 3 बोसोर मावफारिनि बिदाङाव माखासे गोरोन्थिफोर जालांबाय जोङो दा ओरैनो बाहेरायाव जिरनानै दङ ओमफ्राय सिङाव माखासे दङ ओमफ्राय दा माने बाहेरायाव दसे जिरायनोसै ओमफ्राय सिङाव हाबहैनोसै आरो नोंथांमोना नायलांबाय था आरो मोजां मोनोबा लाइक शेयार साबसक्राइब खालामनानै हो बाजै जोंहानि न' खाथि जोङो दा माने दोंसे मेथाइ लाबोनो नागिरदों आं मोसानाय नायनोसै एक्साइटेड बिथांमोना फैगासिनो दङ जाहाथे बिथांमोननि मोसानायनि उनाव जोङो बेसेन गोसा बिबुंथिगिरि जों रायजो राजानिसिम लाबोनाय जागोन शेयार लांनि जा रायजोफोरखौ जोङो
जाहाथे थान्दै मेल जोबनायनि उनावनो जोङो जानाय लोंनाय जागोन। रोजा रोजा साबायखर थाबाय बिथां मोसाखावरि बिथांमोननिसिम। दा हाबाफारि बायदियै दङ जोंहा BKW सोनाब सानजारि नोगोर दखरा खौसेथि बर' सुबुं आफादनि नै बोसोरारि जथुम्मा, बे जथुम्माजों लोब्बा लाखिनानै सोलिबाय थानाय थान्दै मेल, बे थान्दै मेलखौ दैदेनबाय थानाय दखरा खौसेथि बर' सुबुं आफादनि मानाव गेदेर बुंथिगिरि, मेलाव बाहागो लानाय दखरा खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरिया जोनोम जानायनि गाहाय थांखियानो जाहैबाय बिटिसिनि बायजोआव थानाय गं 22 जिल्लायाव थानाय गासै बर' माहारिखौ जमायै खौसेयै बुथुमनानै बिनि थाखाय मोनसे राजखान्थियारि खुंथाय दाबिनाय, जाय खुंथायखौ जोङो जोंनि आखाइजों खुंनो हागोन, बे दाबिनाय आरो बे दाबिनाय लेखायै थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जालांनाय 3थि बर' गोरोबथा, बिनि गोरोबथानि गेजेरजों मोनसे दफायाव जोङो बर' कसारि वेलफेयार काउन्सिल बिनि मुङाव जों मोननो हादों। दा बे वेलफेयार सोदोबखौ लानानै गोबां समाव जोङो गावजों गाव गोनो गोथोआव दंमोन। जोङो उनाव मिथिदों वेलफेयार होनोब्ला बे अट'नमि, बेहा जेबो पावार गैया एबा गाव हारसिङै खुंथाय मोननायनि जेबो गोहो गैया, बेखौ आसाम सरकारासो खुंगोन। दा बेनिखायनो जोङो खौसेथि बर' सुबुं आफादा वेलफेयार सोदोबखौ गारनानै अट'नमास होनोब्ला जों गावनो खुंनानै लानो हानाय, गावखौ गाव सोलिनो हानाय, बे अट'नमास सोदोबखौ नांगौ होननानै जों गोबाव सम आन्दोलन खालामबाय। बै आन्दोलन खालामफिननांगौ जादों एकर्डनि उनावबो। बेयो अफिसियेलि राजखान्थियारि दावहा जोंनि गेजेराव जादों आरो बै दावहायाव बै समाव गासै मुलुगाव कर'ना भाइरास COVID-19नि जा थासारि, बै थासारिखौ नेवसिनानै जोंनि दैदेनगिरिफोरा, स्पेसियेलि मिरु आफादनि दैदेनगिरिफोरा जों बेखौ सानफ्रोमबो गुवाहाटि सिमेन्ट सापरि एबा सानजारि नोगोर खारथिंनानै बेखौ मावफुंनो हादों। दा बैहाय नायदों जोङो जोंनि बै समाव साफ्रोम बिबानगिरिखौ जुदि जोङो कभिड टेस्ट खालामोमोनब्ला बेनि 90%आ 90% दैदेनगिरिफ्रा कभिड पजिटिभ एबा कर'ना बेरामा ओंखारगौमोन। बिराद समायना देलायजोब्बाय माथो जा समायना नुखाबाय। सोर देलायनानै होनाय ना हारसिंनो देलायजोब्बाय? बा मालाय
मालाय जा समायना समायना नुखाबाय हारसिं बा खनसे मोसानोसै ओमफ्राय ज' जाखाजोबखो ना माखो सासे फैयाखै हा आंलाय मानो सिगां मोसानो आङो माबा लानांगोन ना भिडिअ लानांगौ नै आयु फावदुरि जाथारबाय माथो मोसानो नागिरदों ना माइनाव मा मेथाइ मोसागोन हा मा अ गोदोनि दिनफोरालाय दे मोजां मोसा दे गेलेग्राफोरखौ बिराद जा मिनिनो ओंखारदों नै गेलेग्राफोरा जोंनासो गैया जोंबो ओरै फोनांसिगोन आरो इयाव गोजा फोनग्राफोरखौ एक बार देखो तो भाभी जी हाय बोलो हाय माबा बर' बुजिया ओमफ्राय हारसाबो बारा बुजिया गावसोरनिखौ बुजियो ओमफ्राय हिन्दी आरो जोंहानि बाजै जायो न' खाथिनिनो मोसानो सोलोंनो रेडि जादों ससेयाव दसे सोलोंगोन आरो देलायनाया गासिनाबो रेडि जाजोब्बाय ओमफ्राय खनसे बिदिनो फट' लानोसै आरो उननि थाखाय माने गासैबो नायनो मोननायनि फैदो फट' साफायनोसै इयाव जाजोब्बाय ओमफ्राय साबेसे फैबावनो दङ होनदों सासे दंबावो आरो फैनो थाखाय सासे दंबावो थांदो ओं बिराद मोजां दे बिथांमोननिसिम गोजोनथाव बाथ्राखौ आं लुगैदों नैथि आरो जोंनि पार्टिया मोसानो रेडि जाखाजोब्बाय रेडि जागोन ना जायाखै ए ओमफ्राय रोंगोन ना रोङा दा मोसाबा रोंजोब्बाय ए बैयाव फट' साफायनि फै नै जों बैसागु मोसाहैसिगोन आरो हारिमु बैसागु जों जुदि मिथियोब्ला साननांगौ गोनाङा जोंहाबो बुंनो गोनाङा रायजोफोरनिफ्राय दंखायो मोदानाहाय बेनिखायनो बे दैदेनगिरिफोरा सोंहरदों जे रायजोफोरनिफ्राय माबा मोनसे आखुथि दं नामा भिडिअस लादो दे दसे ओमफ्राय फट' साफायनोसै जोंबो रायजोफोरा बायदि खौसेथि फैनानै मा नाम नोंना Beda surga ada lagi.
बिथांमोननिसिम लग्लम गामिनि बिहामजो हान्जा मोसानाय बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय मोसानानै दिन्थिफुंलांनायनि थाखाय। दा जोङो हाबाफारि बायदियै आलासि सिनायथि लोगोसेनो गुरै खावलायहरबावनाय नानिनिसिम आरो लोगोसे बिथांखौ आरो गेवलांनि थाखाय साखाफारा जानानै थानो थाखाय खावलायहरनाय थाबावबाय। दा बेनि उनाव माबायदि फिसिनांगौ जि माबायदि दानांगौ बेफोरखौ मोनसे स्किल गुन गोनां हिसाबै लांनांगोन आरो मोनसे आदबनि गेजेरजों बारायहोनांगोन आरो अब्लासो जोङो बर' माहारिनि जा मोनसे जौगाखां रांखान्थि बिथिङाव जौगाखांनाय बे फारसे आगान सुरलांनो हागोन। जा आबाद मावगिरि बिथांमोनाबो आबाद फारसे जौगालांनो हागोन आरो